हेलो लोगोफोर खुलुमबाय एन्ड वेलकाम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चैनलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैनो मिथिखाबाय जानांगौ कि भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन सान्ति गयारी बिथांनि लाइफस्टाइलनि सायाव। बिथांनि आबुं मुङा मा आरो बिथाङा बबेनिमोन, बिथांनि नखराव सोर दंमोन। स' बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो लोगोफोर। सान्ति गयारी बिथांनि जोनोमा जादोंमोन 1 नभेम्बर 1990 मायथाइयाव। बिथांनि आबुं मुङा जाहैबाय सान्ति गयारी आरो बिथांनि जोनोम जायगाया जाहैबाय आमिनखाता। लोगोफोर बिथाङा क'क्राझार जिल्लानिनो। लोगोफोर बिथांनि बिफानि मुङा जाहैबाय निबारन गयारी आरो बिमानि मुङा इलु गयारी। बिस्रा नखराव गासै बिदा फंबाय 3 आरो बिब' सासे दंमोन। बिथांमोनाबो हाबा जाजोब्बाय, बिथाङाबो हाबा जाबायमोन। बिथांनि जुलिया बारा गोबाव जायाखैमोन लोगोफोर। बिथांनि जुलियाबो 2022 जाखादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो लोगोफोर, बिथाङा दायो जोंनि गेजेराव गैलिया। हरखाबै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाबो खनसेबाव बिथांनि थाखाय इसोरनाव आरज गाबबानो जाबाय, जाहाथे बिथाङा सोरगोआवहाय आलो गोजोनै थाहैनो मोनो। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि प्रफेसननि बागै बुंनो थांब्ला बिथाङा सासे एक्टरानो। बिथाङा गोबां बर' मुभिसफोरावबो खामानि मावबोदों। लोगोसेनो बर'नि मुंदांखा फिल्म प्रडाक्शन आरबि फिल्म प्रडाक्शनफोरावबो बिथाङा एज ए साइड एक्टर महरै खामानि मावबोदों। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि मख'जाथावसिन आरो बाख्नायजाथावसिन हाबाया जाहैबाय बर' हारिखौहाय जौगानायाव हेफाजाब होनाय। लोगोफोर बिथाङा गसाइगाव हारिमु आफादावबो थायोमोन आरो बेनिफ्रायनो बिथाङा लासै लासै बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो आगान होबोदोंमोन लोगोफोर आरो गावनि मुंखौ गोजौ फारसे लाबोदों। स' लोगोफोर बिदिबा दायो जों मिथिनो मोनबायदि बिथाङा बर' फिल्म इन्डास्ट्रि जौगानायजों लोगोसे बर' हारि जौगानायावबो गोबां हेफाजाब होबोदों। स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै बिथांनि थाखाय मोनसे मोजां कमेन्ट्स लिरनानै हरबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो बड' सेलिब्रिटिसफोरनि लाइफस्टाइलनि बागै मिथिनो थाखाय आरो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।